गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासि हरग्रोनाय जाबाय। आसा खालामो गासै मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, नोंथांमोननि अननायाव आरो इसोरनि अननायाव आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, आंनि दिननि भिडिअआ जाहैगोन आङो जेबो माबानि सायाव आरोना, जेनेबा गिदिंनाय जानाय लोंनाय बिदिनि सायाव आङो भिडिअ खालामनाय जानाय नङा। आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों आरोना, मोनसे भिडिअ नुदों आङो। बे भिडिअआ मा जाहैगोन आं बेखौ खोन्थानानैनो फोरमायगोन। एक्सट्रा भिडिअ सोनाय जानाय नङा। स' लोगोफोर, आंनि भिडिअआव जाय बिथांमोना गोदानै फैदोंब्ला अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, लोगोसे कमेन्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय आं दिनैनि भिडिअआव मा अबोला आं खोन्थानोसै, बिदिबा नायलांबाय थादो। बिदिबा चलो बुंनो नागिरदों एनिथिं आदाया मैयायो मोनसे भिडिअ होदों जाहैबाय। ओमफ्राय बे भिडिअआ मा होनदों आरोना, जेम्स आदा आरो रिंकि आब' एक्ट्रेसनि चेनेला गोमाबाय होनदों। ओमफ्राय जाय बिथांमोना बे खबरखौ मिथियाखै, आं फंनैसो होननानै होनोसै। एनिथिं आदायाबो बुंदों, नाथाय आं एनिथिं आदानि भिडिअखौ सोलायला आरोना। आं फोरमायना होनोसै एसे, नोंथांमोनाबो खोनासंनानै ला। जेनेबा आदाया फोरमायदों मा बायदियाव प्रब्लेम फैनानै डिलिट जायो, बेनि बाथ्राखौ बुंदों आरोना। जानो हागौ बिदिबो होननानै। इनिफ्राय आङो माबोरै चान्स थायो होननानै आदाया बुंदों, बेखौ आं फोरमायना होनोसै। नोंथांमोनाबो नायबानो जाबाय, एसे हेल्प जागोन आरोना भिडिअखौ नायनानै लायोबा। ओमफ्राय जोंबो मैया दाखालिसो जानाय, जोंबो बिदिनो आं बुंनानै लाबाय आरोना, बुहुत मानसियानो आरोना दोङो। इनिफ्राय आंबो मैया दाखालिसो जानाय, बारा दिन जायाखै। ओमफ्राय बुंदों आरोना, दानिया बुहुत मानसियानो आरोना उन्दैयावनो इउटुबार जायो, इउटुब खुलिनानै लायो बैसो जायियावनो। बिदिखौ मनिटाइजेसननि फैसा मोननायनि राहा गैया होननानै बुंदों आरोना। इउटुबारफोराबो बुहुत माबा खालामदों आरोना, जेनेबा लाबोबाय थादों। इसोरबो बिराद पावार खालामबाय थादों आरोना। दा बिराद आयदा खालामगासिनो। जेनेबा आयदा आङो सैताननि आयदा बुङाखै, जेनेबा मोनसे माबा थायोना, जेनेबा निजा आयदा, जेरै बिजाबाव मोनसे आयदा थालाङो बिदिनो आरोना। जेरै मोनसे थांबाय, मोननै थांबाय, बिदि इसोरनाबो बिदिनो जागासिनो दासान्दि। इउटुबारनि मालिकफोराबो बिराद गोदान आपडेट लाबोगासिनो। जेरै उन्दैफोरा बिदि खुलिबाबो इसोरना जेबो जाया। मानसिफोरा बांसिनानो आरोना भाइराल भिडिअ मोननाय लोगो लोगोनो, जेनेबा ड्रेस गैयिनि भाइराल भिडिअखौ निजिनि भिडिअआव सोनानै लायो आरोना। बेखौनो कन्टेन्ट खालामनानै होयो बिथांमोना। बिदि भिडिअखौबो होबा डिलिट जानायनि चान्स थायो होननानै बुंदों। ड्रेस गैयि होबा, इनिफ्राय थै गनाय होबा, जेनेबा दांख्लाब सुख्लाब जानाय भिडिअ डाइरेक्टलि थै गनाय बिदि आरोना। ओमफ्राय डाइरेक्टलि बिदि भिडिअखौ होआलासिनो निजा कन्टेन्ट खालामलांबा मोजां जागोन होननानै बुंदों एनिथिं आदाया। मालायनि भाइराल भिडिअफोरखौबो बांसिन मानसिफोरा सोनानै लायो। अननानै हायोब्ला सोनो नाङा आरोना। ओमफ्राय निजा कन्टेन्ट खालामलांबाय था, खस्थ'नि फिथाइखौ निजिनो मोनगोन, बिदि रखम होनदों आदाया। मानो होनोब्ला जेनेबा बिथांमोनाबो निजा माबा खालामदों, खस्थ' खालामदों। थेवबाबो दा मानि थाखाय डिलिट जादों मिथिला। जेम्स आदा आरो रिंकि आब'नि चेनेलखौ डिलिट खालामदों मिथिला। इनिफ्राय दाख्लैथ' जाखादों सिगाङाव, देरहासार इस्लारि आदानियाबो डिलिट जादों। बे साननैसोआवनो 3 गिदिर इउटुबार बर'फोरनिया डिलिट जाबाय। मानो डिलिट जादों बेखौ बुंनो हाला जोङो। जेनेबा आदा एनिथिंआ बुंनासो होदों आरोना, बेफोरनि थाखाय डिलिट जानायनि चान्स थायो। लान्थि थानाय, जेनेबा ड्रेस गैयि बिदिखौ होनाङा बुंदों। गथ'फोरा लान्थि थानायफोर भिडिअखौबो होनो नाङानो। बेनिफ्राय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा अननानै एसे शेयारबो खालामनानै होदो, जाहाथे मिथिनायनि थाखाय। आंथ' एनिथिं आदानि भिडिअखौ नायबाय थायो नालाय, बांसिनानो आं मिथिगौ। ओमफ्राय जाय बिथांमोना एनिथिं आदानि भिडिअखौ नायाखै, मिथियाबो जानो हानाय, आंनि भिडिअखौ नुसनब्लायोबा शेयार खालामनानै होबानो जाबाय। मानि थाखाय इउटुब गोदोरफोरा डिलिट जालांबाय थादों, बिदि जाहोनखौ बुंनानै होदों आरोना। माबायसा थै गनायफोरखौ होनाङा, ड्रेस गैयिफोरखौ होनाङा होननानै बुंदों। अननानै हायोब्ला निजिनो खस्थ' खालामनाय नालाय, ओमफ्राय जेनेबा दाथ' प्रब्लेम जानाय नङा आरोना, बिदि ड्रेस गैयिफोरखौ होबाबो। उनाव एसे जौगालांबाय थानाय उनाव जुदि डिलिट जानायब्ला बेसे दुखु मोनगोन, नङा होमबा? जों नै दा साबस्क्राइबारा खमायबानो आनजाबानो बिराद दुखु नाङो। ओमफ्राय देरै देरनानै
लाके इदि साबसक्राइबार जानायनि उनाव जुदि डिलेट जायोब्ला मा दुखु मोनगोन माने ओंखाम ओंख्रि बिदि दै लोंनोनो गोजोनलायनाय नङा माने जोंनो आनजाबोला मोनो आरो बिराद दुखु मोनो जोङो जाहोनखौ मिथिजोबा आरो थेवबाबो बेखिनि माने बाथ्राखौ आं फोरमायनानै होबाय हायोब्ला बांसिन शेयार खालामनानै होदो ओमफ्राय माबोरै मोनखो कमेन्ट खालामनानै होदो इनिफ्राय आंबो आंनिफ्रायबो रिप्लाय मोनगोन आरोना आदा इनिथिं होननाय बायसायाथ' नोंथावगो बाथ्राया माने डाइरेक्टलि भाइरेल भिडिअ मोनबानो माने कन्टेन्टआव सोनानै लानो नाङा जियानो जा माने निजिनो खस्थ' खालामलांबाय था निजिनि खस्थ'नि फिथाइया गोदै जायो मालायनि माने गोदै फिथाइखौ जानो लुगैनानै निजिनि खस्थ'नि फिथाइखौ माने खोमानानै लाहोनाङा जाहाथे माने निजिनि फिथाइया गोदै मोननानै थाथों बिदिखौ जों बयबो हास्थायो बेनिफ्राय नों दा खस्थ' खालामलांबाय थादो ओमफ्राय उनफोराव जुदि निजिनि खस्थ' खालामनायनि फिथाइया जुदि गोमालाङोब्ला बिदि आरोना बाथ्राफोरा माने मालायनि रेस गैयि भाइरेल भिडिअ बेफोरखौ सोनानै लानो नाङा बांसिनानो बेनिफ्राय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना माबायसा मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो मिथिनो लुगैयो ओमफ्राय जुदि आंनि बुंनाया आरो माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आङो ओमफ्राय जाय बिथांमोना बे आंनि भिडिअखौ नायदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिबा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामलायला बेनिफ्राय जेम्स आदा रिंकि आब'नि आरोना जेनेबा चेनेलाथ' डिलेट जाबाय बेनिफ्राय माने मोनफिनगोन ना मोनफिना मिथिला माने मोनफिनाबाथ' बिराद दुखुनांथाव दा माने चेनेला नुजायाखै होन्दों आरो ओमफ्राय आंबोथ' दा मिथिया माने बिथिं आदायासो बुजायना होदो जाहैबाय बेनिफ्राय बेखिनिखौनो आं फोरमायनाय जाबाय दिनैनि भिडिअआव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बेनिफ्राय आं नोंथांमोननिफ्राय मिथिनो लुगैबाय माने आंनि भिडिअ खालामनायनि आइडिया जादोंना जायाखै अननानै जाय बिथांमोना नायफ्लांदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय।